हेलौ लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौ बरायनानै लाग्रोनो थालायबाय स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों स' लोगोफोर डिके दैमारि प्रेजेन्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बड' बैसागु मिउजिक भिडिअ स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों आगैलै सना स' बे मिउजिक भिडिअनि सायाव स' आं दाखालिसो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन स' बे आगैलै सना मुंनि आबुं मोनसे बड' बैसागु मिउजिक भिडिअआवनो स' गाहायै फावखौ खालामदों देबजित दैमारि लोगोसे दैमु बर' बिथांमोना स' आरो बेनि मेथाइखौ रोजाबदों धनन्जय बर' लिरिक्स आरो टिउनखौ होदों अनिरुद्र बसुमतारी मिउजिकखौ होदों केनि बसुमतारी बिथाङानो करिय'ग्राफखौ खालामदों देरहासार स' लोगोफोर बे आगैलै सना मुंनि आबुं मोनसे बर' अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ स' दायो फाइनालि रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो डिके दैमारि प्रेजेन्स चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय स' आरो सोर सोर नोंथांमोना नायखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट्स खालामदो स' आरो सोर सोर नोंथांमोना बे बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय स' आंथ' जोबोद मोजां मोनखादों स' बे बैसागु मिउजिक भिडिअआ स' जोबोद मोजां जादों दै स' बे बैसागु बोथोराथ' फैगासिनो लोगोफोर स' बे बैसागु बोथोरजों लोगोसे बे मिउजिक भिडिअआबो स' नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां जागोन बायदि मोन स' बे मिउजिक भिडिअनि सायाव स' आं आगोलावसो मोनसे भिडिअ लाबोखादोंमोन स' बे मिउजिक भिडिअआ फैगासिनो दं होननानै स' फाइनालि बे मिउजिक भिडिअआ स' रिलिज जानानै थांबाय स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो डिके दैमारि प्रेजेन्स चेनेलाव नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो जाहाथे बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअफोर आरो बैसागु मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो स' लोगोफोर लोगोसे नै दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां आरो बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ मोनथिबाय थायो स' थेंक्स फर वाचिं नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।